खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ रहिंग्याफोरनि केम्पआव गिख्रंथाव अर खामदों, 15 सुबुंनि जिउ खहा। बांलादेश हादरनि खोला सानजा कक्सबाजार जिल्लानि रहिंग्या थानाय मोनसे केम्पआव गिख्रंथाव अर खामदों। बे अर खामनायनि जाहोनाव 15 सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे खमैबो 400 सुबुङा गोमानानै दं होनना मिथिनो मोननाय जादों। हरनि समाव जानाय बे अर खामनायनि जाहोनाव 1000निबो बांसिन न'फोरा खामनानै सेवहांगार जादों होननानै UNOनि सासे गागि मावख'गिरिया मिथिहोदों। लोगोसे बे ओनसोलाव 45,000निबो बांसिन सुबुं दंमोन होनना मिथिहोदों। नैथियाव दङ बिना गयारिया चिरां जिल्लानि दुखुथिया नखरखौ मदद खालामदों। ट्रेक्टर सालायना नखर दैदेनबोनाय चिरां जिल्ला खासिकट्रा पातरगाव गामिनि थागिबि रबिन बसुमतारिया थांनाय 2 मार्चनिफ्रायनो जाब्रबथायजों थोंसे आथिङा बायनानै बिसनायाव गोग्लैसोना दं। निखावरि नखरा रांखावरि आंखालजों फाहामथाय होनो हायैखौ नुनानै UPPL आइजो गांखंनि आफादगिरि बिना गयारिया फाहामथायनि थाखाय बिहारनि पाटनासिम लांनायनि बिबानखौ रुजुननायजों लोगोसे गोनां जानाय खरसाखौ BTRनि गाहाय खुंगिरि मानगोनां प्रमद बर' बिथाङा हरनो राजि होननानै बिना गयारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। थामथियाव दङ BR फेरेंगाया बुंदों NLFB आफाद दानायाव हाग्रामा महिलारि आरो चन्दन ब्रह्मनि थोंजों आखाइ दं। मैया बाक्सा जिल्लानि 63 नं सापागुरि बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय दिहिरा हादानाव UPPL दोलोआ रायजो राजाफोरखौ लानानै बिसायख'थि फोसावदिं मेल खुङो। बे मेलाव BTRनि EM रन्जित बसुमतारिया बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि NLFB आफादखौ BPFआनो दादों होनना फोरमायदों। बेवहाय हाग्रामा महिलारि आरो चन्दन ब्रह्मनि थोंजों आखाइ दं होननाबो बुंथिदों। गुबुन फारसे बावैसो सान सिगां NLFBनि मुं लानानै BTRनि लेङाइ गाहाय खुंगिरि गोबिन्द चन्द्र बसुमतारि बिथांखौ हुमखि होनाय जाथाया नंखाय, मानोना बेवहाय NLFBनि मुंसाइ होनाय गैया आरो स्टेम्पबो होनाय गैया होनना फोरमायदों। ब्रैथियाव दङ गसाइगावआव फिन लाख लाख रां बोखांदों। दिनै क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय शक्ति आश्रम मुंनि जायगायाव सासे सुबुंनिफ्राय 13 लाख रां बोखांनो हायो। पुलिसआ बोखांनो हानाय बे 13,2,310 रांखौ मानि थाखाय आरो बबेसिम लांबाय थानाय जादोंमोन बेनि बागै दासिमबो जेबो फोरमायाखै। रांखौ मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिबाय थासेयावबो मानो लांबाय थानाय जादोंमोन बेनि सायाव नायबिजिरनाय सोलिगासिनो दं होननानै पुलिसआ मिथिहोयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।